हेलौ लोगोफोर, आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, 9 थारिखआव मोनसे इमेल फैदोंमोन। बे इमेलानो जाहैबाय "Boost video performance with this one trick"। बेफोरबायदि इमेला नोंथांमोनावबो फैदोंब्ला बे इमेलखौ जों इगनर खालामनांगौ ना बले बे इमेलनिफ्राय जों माबा मोनसे सोलोंनांगौ, बेनि सोमोन्दै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थागोन। बेयावनो रोखा रोखा बुंखादों, "Boost videos performance with this one trick"। बे इमेलाव जाय जायनाव बे इमेला फैयाखै, बिथांमोनाबो बे भिडिअखौ नायनो हागोन। बे भिडिअ बयनिबो थाखायबो, इमेल फैनायनि या फैयैनि थाखायबो, मानो होनबा नोंथाङाबो बेफोरबायदि इउस बाहायनांगोन आरो इमेल फैग्राया बेफोरबायदि बाहायनांगोन। आं जिथु खिन्थादों वान ट्रिक, जा ट्रिकखौ आं नोंथांमोननो खिन्थागोन, बे ट्रिकखौ नोंथांमोना फल' खालामोब्ला नोंथांमोननि भिउस, वाट्च टाइम आरो मनिटाइज जानायफोरना जिथु आर्निं, बेबो इनक्रिस जागोन। अब्ला भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। लोगोफोर, नोंथांमोनाव इमेलखौ अपेन खालामनानै नाय, जाय जाय बिथांमोना बेफोरबायदि इमेल फैदों। आं खिन्थानि जे बे इमेला मा। ओमफ्राय बेयाव बुंदों, "Boost video performance with captions"। बेयावनो रोखा रोखा बुंदों केपसन्स। आरो बेयाव गाहायाव माखासे सार्च दङ, बेखौ आङो फरायखांजोब्बाय। आं दा नोंथांमोननो एसे फोरमायनानै खिन्थानोसै। बेयाव बुंदों, "Boost video performance with captions", माने नोंथाङा केपसन्स माने साब टाइटेल, नोंथांनि भिडिअआव साब टाइटेल होनांगोन। साब टाइटेल होयोब्ला दा गोबाङानो जोंनि साब टाइटेल होयोब्ला जोंहा जे जाय जाय जोंनि माबाखौ बुजिया, सोरबा सोरबा हिन्दी बुजिया, इंलिसल' बुजियो, सोरबा सोरबा आसामिस बुजिया, हिन्दी बुजियो, इंलिस बुजियो। बेयाव माने केपसन होयोब्ला, माने साब टाइटेल होयोब्ला नोंथाङा लिरनाबो होनो हायो आरो नोंथाङा अट'मेटिकलि केपसनखौबो नोंथाङा माबानो हायो, एड खालामनानै लानो हायो। साब टाइटेलखौ नोंथाङा मा बुंदों, बेखौ ट्रेन्सलेट इन्टु हिन्दीयाव नोंथाङा लिरनाबो लानो हायो आरो ट्रेन्सलेट इन्टु इंलिसावबो नोंथाङा लागायना लानो हायो, आसामिसबो खालामना लानो हायो। थिग बेफोरबायदि जों गोसोबायदि जों साब टाइटेल होनो थिनदों। जा साब टाइटेलखौ होयोब्ला, जेरावनोखि जोंनि फ्रायानो जों बुहुमाव दंनायमानि मानसिफ्राथ' दा गासिबो इउटुब मा भिडिअ नायो, इउटुबारबो आरो इउटुबाव भिडिअ नायनाबो मोजां मोनग्रा दङ। आरो गासैबो बुंनो हाग्रा, खोनानो हाग्रा नंजोबाना लोगोफोर। सोरबाबा बेंगा दङ, सोरबाबा खुगा रायलायनो हायै दङ, बेफोर अनलि फिलिंखौल' बुजियो। अब्ला जोङो सार्ट माने बिसोरो फरायनोल' हायो, बुजिनो हायो, बाट बिसोरो जुदि साबटाइटेल होआब्ला, नोंथाङा बे केपसनखौ होआब्ला बिसोर माबोरै बुजिगोन? बे नोंथांनि भिडिअखौ नायनानै नङा। दा बांसिनानो आउट काउन्ट्रिनिफ्राबो, माने जोंनि हिन्दी चेनेलखौ, जोंनि बर' चेनेलखौ आउट काउन्ट्रिनिफ्राबो जायो, बिसिनावबो जोंना बुस्ट जाहोयो, रिकमेन्ड जाहोयो। बिसोरबो माबा माबि सार्च खालामबा जोंनि भिडिअआबो आउट काउन्ट्रियावबो नुजाहोयो बिसिनि इउटुब हम स्क्रिनाव। अब्ला बिसोरो टाइटेलाव जोंथ' जेनेबा इंलिसनि लिरखाबाय, ओमफ्राय इंलिसनि लिरनानै ओमफ्राय बर'निबो लिरगोन, नङा होमबा? ससे ससे इंलिसनिबो ससे होगोन। होमबा बिसोरो भिडिअखौ नायगोन, नायनानै जोंनि लेंगुवेजखौ बिसोरो बुजिया, बाट टाइटेल, साब टाइटेल होयोबा नोंथाङा मा मा बुंदों, बे साब टाइटेल होयोब्ला बिसोरो एसेबाबो भिडिअखौ एक्सपेरिमेन्ट खालामनानै बुजिनानै नोंथांनि भिडिअखौ फुल वाट्च खालामगोन। अब्ला आउट काउन्ट्रियाव जुदि नोंथांनि भिडिअखौ नायोब्ला दामि दामि एड्स, अब्ला नोंथांनि रेभिनिउआ माने बारायगोन आरो इनक्रिस जागोन आरो नोंथांनि भिडिअआबो वाट्च टाइमाबो कमप्लिट जागोन, बुस्ट जागोन आरो भिउसबो मोनगोन। बेफोरबायदिनि थाखाय बेयाव बेखौनो बुजायदों। बे टिप्सखौ नोंथाङा माब्रैहाय साब टाइटेल एबा केपसनखौ नोंथाङा बोरै इउस खालामगोन, दा आं नैबे फाइन्ड आउट how, बेयाव क्लिक खालामगोन। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव मोनसे पेज अपेन जागोन। नोंथाङा मिथिखायो, केपसना माने साबटाइटेल लागायनो थाखाय नोंथाङा जेब्ला भिडिअ आपल'ड खालामो, क्रम ब्राउजाराव नोंथाङा थांनानै नैबेयाव डेम' दङ, नैबेयाव नैबेनिफ्राय डाइरेक्ट नोंथाङा इउटुब स्टुडिअ'आव क्लिक खालामनानै डाइरेक्ट नोंथाङा थांनो हागोन। ओमफ्राय नैबेयाव गाहायाव दङ भिडिअ डेम'। नोंथाङा भिडिअ आपल'ड खालामखांबाथाय नोंथाङा क्रम ब्राउजाराव जेनेबा इन स्क्रिन लागायो, I card लागायो, बिनि गाहायाव केपसननि मोनसे अपसन नोंथाङा मोनगोन। बेफोरबायदि केपसन मोनगोन। बेयाव नोंथाङा साबटाइटेल लागायनो हायो, लेंगुवेजखौबो नोंथाङा सेलेक्ट खालामनानै लानो हायो। अब्ला बेखौ खालामनानै लायोब्ला जों गासैबो इउटुबारफ्रा, आंबो केपसनखौ एबा साबटाइटेलखौ आंबो खालामगोन। आंबो बिदि लागायना लायाखै, एबारनिफ्राय आंबो बेफोरबायदि आं खालामना लासिगोन। जोङो गासैखौबो एप्लाइ खालामनानै नायनांगौ लोगोफोर। आरो बेथ' इउटुबा जोंनो रोखा रोखा, इउटुबानो जोंनो इमेल हरखादोंखि साबटाइटेल लागायनानै ला, नोंथांनाव जुदि बांसिन ग्र' जागोन, बांसिन बुस्ट जागोन, बिदि बेफोरबायदि होननानै इमेलखौनो हरखादों। जाय जाय बिथांमोनाव बे इमेला सहैयाखै, आंना जानाय नङा, बेफोरबायदि नङा लोगोफोर, बेयो गासैनावबो, बयबो एप्लाइ खालामनो हायो बेखौ। अके, अब्ला भिडिअआ बेखिनियावनो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसन अन खालामनानै हो, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो। अब्ला लोगो मोनगोन next video. Tata, bye bye and take care.